जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव रंजाथाव आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे भारतनिनो मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सार बिथाङा जोंनि बिटिसिनि आरो बड'लेण्ड ओनसोलनि जि बिखा क'क्राझाराव बिथाङा फैगासिनो दङ आरो बिनि थाखायनो आङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांमोनखौ आं साबायखर बावो मानोना बिथांमोननि दैदेननाय आरो भारतनि प्राइम मिनिस्टार जि नरेन्द्र मदि बिथाङा क'क्राझार फारसे दावबायबोगासिनो दङ गोबां मोनसे हाबाफारि लानानै जाय हाबाफारिया बे ओनसोलखौ जौगानाय फारसेथिं लाना थांगोन जाय हाबाफारिया बे ओनसोलनि रायजो राजानि साननायखौ सोलायहोगोन जाय हाबाफारिया बे ओनसोलनिफ्राय गोबां रायजो राजाया मुलाम्फा जागोन बेफोर हाबाफारिखौ लानानै भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा क'क्राझार फारसे फैगासिनो दङ आं मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथांनिसिमबो साबायखर बावबाय चिफ मिनिस्टार बिथांनिसिमबो आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांमोननिसिम साबायखर बावबाय बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय दिनै मा बेखेवलांनायनि बाथ्रा गोबां हाबाफारि लादों गोबां जोंहा बे ओनसोलाव माखासे फ्लाइअभार माखासे ब्रिज आरो गोबां बिटिसिआ भुटाना जोंनि आसामनि फ्राय 100% बिथाङा बर्डार शेयार खालामो आरो इन्टारनेशनेल बर्डार जोंनि बिटिसिआ बे ओनसोलखौ जौगाहोनाय बे ओनसोलाव लामा दालां बेखेवनाय आरो गोबां हाबाफारि लानानै मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङा फैदों दा आं आसा खालामो मानगोनां प्राइम मिनिस्टार बिथाङा बेखेवखांनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाया साबसिनै आरो बुजिबावगोन नाथाय बेखौल' आं बुंनो सानो जे बिथांमोननि जि साननाय आरो बिथांमोननि जि मावनो लानाय बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जोबोद मोनसे रंजाथाव आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा बुंदों गिदिर मानसिया ओरैनो फैया गोबां मुलाम्फा होफैयो होननानै दा ओंखायनो जों गिदिर मानसिखौ मोननायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां हाबाफारि लानानै बिथाङा बाव दावबायफैदों।